दिङाया फार्स्ट सफैदों आरोना फामि सना आं माइ हानो थांसै माइ हानोसै आरो दिनैनिफ्राय मानसि हागोन ना मेसिन हागोन जाखो माइखौलाय थब्ल' मानसि हानो नागिरदों ना मेसिन हानो नागिरदों दाखालि भिडिअ'आव हगारनाया थब्ल' ओमफ्राय नाराहाय नामास्ते नाराजि गुड आफ्टारनुन भारत ओमफ्राय थब्ल'आ मा होनदों थारैनो जोबोद मोजां मानसि हागोन ना मेसिन हागोन होनदां थब्ल' माइखौ दाखालि नोंदि मोनसे भिडिअ हगारदोंमोन मेसिननि माइ हाग्रा मेसिन बेजों हायाखै नामा मा ओंख्रि जायामोन थब्ल' हेल' भारत जि खाना खालिया भारत ओमफ्राय थब्ल' मा ओंख्रि जायामोन नोंस्रालाय नो अभी तक नहीं खाया है भारत माता की जय थांबाय नामा थब्ल'आलाय मा ओंख्रि जायामोन थब्ल' खोन्थालांदो दे ओमफ्राय थांदो माइ हायै ना मा हाहैयो वन को खाना खाता हूँ वन को तब अभी 12-16 हो गया क्या सब्जी है भारत आप लोग पोर्क मीट खाते हैं ना बीडम हेलो बीडम कैसा नाम है ये ओमफ्राय भारत बोल रहा है क्या सब्जी है आज भारत जी ओमफ्राय लोगोआ हेल' लोगो होनबाय आरो हेल' लोगो लोगोआसो बेस्रा दोननांबायना दाना ओमफ्राय लोगोआ दोननोसै होननायाव सासे मानसि फैना होबायना लोगो एसे लेट जाबाय दे होनदों दे जेबो नङा लोगो आंबो दसे थानानैसो होखादों ओमफ्राय भारत क्या बोल रही है चिकन लेग पीस वाह चिकन अच्छी है बहुत टेस्टी है ओमफ्राय लोगोआ लाइक दान होनबाय थेंक इउ लोगो ओमफ्राय जेबो नङा दे लोगो दाहाय मोनायाव होफिन लोगो आरो मोनायाव होनो हाया ओमफ्राय थब्ल'आ फामि होनबाय मा ओंख्रि जायामोन थब्ल' खोन्थालांदो दे ओमफ्राय दमेन्द्र गयारि दमेन्द्र गयारिसो ना हाय आब' होनदों हेल' आगै गुड आफ्टारनुन दमेन्द्र गयारि आगैया गोदान ना आंनि एलबियाव दिनै फार्स्ट टाइम फैदोंगोन अननानै आगै माबा साबसक्राइब लाइक सेयार खालामनानै होलांदो दे चेनेलखौ ओमफ्राय लोगोआ मा होनदों लोगो आं अन दं दे होनदों ओमफ्राय लोगो मा ओंख्रि जायामोन नोंसोरलाय दहाय सोंनाय जायासै नोंनि एलबियावहाय ओमफ्राय थब्ल'आ बोरमा बेदरमोन सनानो आयौ थब्ल' ओंख्रिया मैयाबो बोरमा दिनैबो बोरमा मासिथो बोरमा बेदर मोनजाखो थब्ल' आयौ मासे गोथाव गोथाव जायो ओमफ्राय बिदम सोर बिदम जाखो कौन है रे ये बिदम मुझे तो नाम भी नहीं पढ़ना आती है बिदम ओमफ्राय दरमेन गयारि आगैया ओइ लोगो औ थब्ल' खोनायाखै हाइद खालामलाय सासे मानसिखौ मासे लेथ्रा लेथ्रा मानसि सफैयो होनबा
आब' होनबाय ओमफ्राय मा बुंखो बे गथ'आ? फामि खालामनाङा ओरैनो हाइद खालामलाय आं बायो नायनो बिदि मानसिफोरखौबाथाय नाङालै आंनो। ओमफ्राय नङा नोङो थब्ल' बुजियाखै नामा नोंखौ आङो नोंनाव ब्लु दंखायोसो हाइद खालामनो थिनदों मिथिबाय। ओमफ्राय बेदम मा ओंख्रि जाखो होनो ओंख्रिया दालिसो। दालि ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय आलु फ्राय। ओमफ्राय थब्ल'आ जिखुनु जों नङा नोंसोरथ' नङा ओमफ्राय आं नायनो बाथारोहाय अब्लाबो सापत थोद सापटबा मालाय अथ' खाजोर सापट सापटखौ अखथ' खाजोर खाजोर हरबा जि रागा जोंनो ओंखारो आङो। बेखौ नायबाय थानांगौ आरो। मेलेम गाज्रि मानसिफ्रासो बिदि कमेन्ट होखायोबा। एबार माबाबावबाथाय आं हयले हाइद खालामबाय आरो बे मानसिखौ ओमफ्राय बर्ड हो बाद हो होनदों आरो आदसा बार्डखौनो होनांसिगोन ओमफ्राय आं जि बायोहाय नायनो। ओमफ्राय बि बिदिया मा होनदों दाबो आंखौ सिनायाखै नों आंखौ सिनायाखै आङो ओमफ्राय नामखौबो माबा फरायनो रोङासो जाबावबाय। सिनायाखै। सोरमोनथाय खोन्थादो दे। बे थब्ल' सहाय ना थानांगौ होद थब्ल'आबो सहायना थानांगौ जालायबावो दे सहायथ'बाय आङो एबार हरबाथाय आं मबाइल मोनसेजों हाइद खालामगोन बेखौ एबार कमेन्ट जानला मोनला हरबावबाथाय। ओमफ्राय नैबे बिदिया मा होनखो मा मिनिबायसो थाबाय आरो खोन्थालाबो। आं बायदिनो लिरना लाखादों आं बिदिनो लिरना लाखादोंनो। ओमफ्राय सोर सिनायाखै आं मानसिखौनो। मा ओंख्रि जाखो ओमफ्राय बिदि होनसां नामखौनो। आदसा माबासो बेथ' मेथाइसो बियो बिदिया। आं मिथिबाय दे मेथाइसो नोङो नामखौलाय माथो सोलायना लाखो। मेथाइ बर'सो हनै माबा प्रफाइला बैग्रि बैग्रिलायनो आफेल दं मालाय जलफाय फिथाइ दङ ओमफ्रायसो बानलु बोनदां आयु मेथाइ दोनहैसै नोङो एफा गोबावजोंहाय। ओमफ्राय थब्ल'आ आं स्क्रिन सट लाबायनो मानसिखौहाय माबा मा होनोमोनलाय रोंबाय आंबो हाइद खालामनो खिन्थु खालामथ'ला आङो हरफिनखायासै ना मानसिया। मेलेम गाज्रि मानसिफ्रासो बिदि हरखायोबा। खर' गाज्रि नङामोन बियो। थांफिनबाय नामा मेथाइआलाय? मेथाइ बर'सो दे नोङो आं सिनायबाय सोर मा होनदों ओइ सोरबा हनै गोदान मानसि फैनानै माबा बोरैबा होनलांनायानो। हरफिनासै। सोरबा खर' गाज्रि नङामोन बियो। मा ओंख्रि जायामोन मेथाइ मोनहालाय ओमफ्राय? मा ओंख्रि होनदोंमोनलायनो जोंना ओंख्रिया माबासोमोन मेथाइ दालि आलु फ्रायसोमोन। ओमफ्राय आब' सुमिया हेल' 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 थब्ल' प्लास फामिनो
रोंथारबायहाय नों बाबुसुमि। आं दाबो जायाखै थाङाखै मेथाइ मा ओंख्रि जागोन बेबा मेथाइ नोंहा? फुङावलाय ओंखाम जालाङाखै नामा? बे आब'सुमिया मिनिदों आरो। थांबाय दांहाय थब्ल'आ माइ हानो नागिरदों नो मालाय। आंहा आंहा लाफा आरो अमा होनदों ए गोथावथारहाय मेथाइ नोंसिना ओंख्रिया। फैथाराखै नामा? होनदों आरो न'आव फैथ'वाखै नामा नोङो? ओमफ्राय बिसाल आगैया हेल' आब' नों हेल' आगै। लाइक दान होनबाय थेंकिउ आगै बिसाल। आगै बिसाल नोंनाव हाबहैगोना हाबैयाथाय कमेन्टआ दाबो आंना। बे आंनि चेनेलजोंहाय। मा ओंख्रि जाखो होनदों आरो आगैया। जोंना दालि आलु फ्राय ओमफ्राय थालिर मैखुन एवनायसोमोन आगै। ओमफ्राय मा होनखो मेथाइआ थांगोन रबाराव होनदों ए रबाराव फैगोन आरो। माला नुबावनांगौ नोंखौ मेथाइ लोगो हमगोन दे मेथाइनो। नाम्बारानो गैया लोगो हमनो मेथाइ बोरै हमगोन दे। ओमफ्राय आब'सुमिया मा होनदों? मा लिरखोथाय आब'सुमिया आं बुजियासै। बैलाग ना मा होनदों? आब'सुमिया मा लिरखोथाय बैलाग ना मा होनखो? ओमफ्राय आगै बिसाला के आब'ना हाबफैदों थ' दिनैनो ए आंथ' दहाय नोंनियाव हाबनो मोनासै गैया। जोब्बायमोन आं माबाबा नायबा मबाइल दांबा। ओमफ्राय जेब्ला होफिनो आं थांनांगोन र' आगै। ओमफ्राय आब' सुमिया मा ओंख्रि जायामोन आब' सुमि? ओमफ्राय मेथाइआ मिनिबाय आरोना मा माखौ मिनिलायबाय थादों बिसोरो। बोरै ब्रै लाइक दान होनदों ए 4 लाइक दान होनदों आरो आब'आ। ओमफ्राय आयु नै आदा मुंदांखा आयु सोर जाखो फालायनो सिनायनाय नंलामोन दे। आदा मुंदांखाखौहाय माबा ब्लु होनाय दंखायोसो एफा गोबावजों दिनैसो। माहाय दं जाखो बिदायालाय? आंहा फरायनो रोंलायलाङासो कमेन्टखौबो। आयु सोर जाखो फालाय सिनाय खाथारनाय नंलामोन आङो। ओमफ्राय बिसाल आगैया इभिनिंआव दसे होगोन र' दाहायनो दे आगै। सोलाबबा हाबहैगोन आङो। आब' सुमिया आलु फुल कबि दाउदै गथा आं दैनाय दावदै दैनो रोंगौ नोंबो ओमफ्राय आदा मुंदांखाया 60 लाइक दान होनबाय थेंकिउ आदा। आयु जि गोबावसै मोनहाय नोङो आदा मुंदांखा आंनि एल बे आव फैयैया। बेस्थ'थारमोन नामा? ब्लु होनाय दङना नै ओंखायनोसो आङो सिनायदों नङाबाथ' बावनोसैसोमोन। आब' सुमिया एम आगै होनदों जि गोबावसैमोन बियो। दिनैसो लोगो मोनबाय आङो ओमफ्राय नाराया मा होनखो नारा 4166 आज क्या है सुबह उठते ही ये सोचता हूँ सारा दिन बस क्या क्या करता हूँ और रात को बिस्तर पर जाते ही ख्याल आता है सोने कितना क्या हो गया नाराजी नारा कहूँ या भारत कहूँ ओमफ्राय बिदिया मेथाइ दोनथ'बाय आं दे मेथाइ थेंकिउ स'नि थाखाय मेथाइ सम मोनबा बिदिनो फै दे नङाबा बावोना गावहा नामखौबो सोलायबाय थायो। ओमफ्राय आदा मुसाहारिया मा होनखो आब' सुमिराज खना मा खबरनो जि गोबावसैमोन। टाइटेलखौ गोसोआव दंलायबावो आंहा आदा मुसाहारि होनग्राखाय। ओमफ्राय बिसाल आगैया लाब लाब हरबाय थेंकिउ आगै ओमफ्राय आब' सुमिया नाराजि हेलौ टेस्टिं होनदों। जि गोलाव गोलाव कमेन्ट लिरोहाय बियो हिन्दीनि। ओमफ्राय बिसाल आगैया लाब लाब हरदों ओमफ्राय आब' सुमिया मोजां एम आगै होनदों। ओमफ्राय बिदा मुसाहारिया औ बारा सम मोनला आं दा अबे जायगायावसो दं जाखो आदायालाय? अबे जायगायाव दं जाखो?
ओमफ्राय आगै बिसाला आब'आ भिडिअ होदों नामा? औ दहाय हगारदोंमोन आं आगै। जानला मोनला जायाबाबो हगारलायबाय भिडिअआ दहायनो। ओमफ्राय आब' सुमिया माहाजोन मानसि नालाय आंनि भिडिअ'खौबो नायला दानियानो। आंनावबोथ' नायलाथ' बियो। जा गोबावखासैमोन नै दिनैहाय एल बि आव लोगो मोनबाय। आब' सुमिरासआ मा होनदों एल बि मालिक मोजां फराय दे बयबो खोनानाय होनदों। मानसि दङ ओंखायनो आस्थिक रायलायदां। ओमफ्राय आदा मुसाहारिया मा होनदों दसे था सोलानोसो नागिरदों आं होनदों ए अबे जायगायाव दं जाखो मा ओंख्रि आदा मुंदांखा? ओमफ्राय फंबाय बिसाला लाब लाब हरबाय आरो थेंक इउ आगै। र' दाहाय नायगोननो औ आगै दाहाय नायदलाबायनानै होदोलाय। ओमफ्राय मुसाहारि आदाया सोरनावबा एम मुसाहारि जायो सोरनावबा मुंदांखा जायो दाना ए ओमफ्राय नोंनाथ' टाइटेला मुसाहारि खामोन ना? एम मुसाहारि जाखादोंमोन आगैयाव आंनावहाय। ओमफ्राय मा होनदों मुसाहारि बिदाया अन्ध्र प्रदेश तेलेंगाना बरदारावसो दं आं दायोनो अ बरदारावसो दंहैयो ओंखायनो रासिन बिजि जाबायदां मानसिया। ओमफ्राय आब' सुमिया एम आगै नोंजोंलाय सोर हाबावनो होनदों। ओमफ्राय एम बिदाया मा होनदों सोलाबासो मिथिसिगोन र' होनदों ए दे आदा। बिदिनो सम मोनबा फै सम मोनबा आं मालाबा खिन्से बे आब' अनामिखानाव लोगो मोनदों बेनिफ्रायनो लोगो मोनखायाखै आङो बेखौहाय आदा मुसाहारिखौ। ओमफ्राय औ आंनि अरिजिनेल नामा मिथुल मुसाहारिसो ए आं मुसाहारि टाइटेल गोसोआव दङ आं सिगाङावनो लोगो मोनबा आदा मुसाहारिसो होनखायोमोन बांसिन ओंखायनो गोसोआव थादों आङो। ओमफ्राय आगैया बिसाला लाब हरबाय ओमफ्राय नाराया अर्ज किया है आपकी खूबसूरत ने हमें पागल कर दिया हमने आपको देखकर अपना दिल दे दिया मगर बाद में पता चला कि वो मुस्कुरात नहीं थी ये तो गुस्सा था जो आपने किसी तरह कंट्रोल कर लिया। मैंने गुस्सा नहीं किया है पारस जी मैंने गुस्सा नहीं किया है। मैं तो हंस रहा हूँ। आप इतना अच्छे से जो कमेंट डालते हैं ना नारा जी मुझे हंसी आ रही है इसलिए बुरा मत मानना। ओमफ्राय आब' सुमिया एम आगै AK-47 लाबोफा होनदोंमोन ना आं होनदों आरो। ओमफ्राय आगै बिसाला लाब हरदों नोंना बिब'आ अन थानानै माहायबा थांबायहाय औ माबाया बिखुनजोसो जायोना लोगो केखौहाय बावदों आङो आगै बिसाला। ओमफ्राय आदा मुसाहारिया आब' सुमिराज मानो बिदि बुङो होनदों आरो। आब' सुमिया एम आगै होनबाय ओमफ्राय आदा मुसाहारिया थोदस आब' सुमिराज हामा बिदि हरनो बोरै लांफानो हानो होनदों बिदि लाबोफाना हरबाथाय सेसखाहाय। ओमफ्राय आगै बिसाला आं मा कमेन्ट हरगोन जादोंलै आब' इम'जि हरबाय थानोसै औ आगै बेखौनो हरदो दे जेबो नङा। नोंना बिखुनजोफ्राबो हनै सफैयासै दाबो। फैदोंमोन सासेया नोंखुनजोआ ओमफ्राय अन होननानै माबा खामानि मावदोंदां मानसिया। आब' सुमिया एम आगै बांगाल दावराव जाबा गावनो लाबोनो। आब' सुमिया मिनिदों बिसाल आगैया लाब लाब हरदों। आब' सुमिया बिसाल आगै लिलि लाला कमेन्ट लिरना बायना हर होनदों। बिदिनो जायोना अबेबा समाव खोथा मोना जायो आंबो बिदिनो। ओमफ्राय थब्ल'आ सुमि आं मोसौ खादों होनदों। आं दहायनो सोंबाय मानसि हागोन ना मेसिन हागोन माइखौ होननानै थब्ल'आ खोन्थानो रोङासै। ओमफ्राय फंबाय बिसाला आदसा नुब्रिखे फैदोंमोन नामा? औ फैदोंमोन अन दोननानै खामानि मावनोसै होननानै थांदों। दाबो गैया माथो होफैफिनाखै। ओमफ्राय आगै बिसाला सुमिराज आब' होनना मिनिदों आब' सुमिया थब्ल' आगै दों होद गाबनाङालै। ओमफ्राय आब' सुमिया बिसाल आगै होननानै मिनिबाय। ओमफ्राय बिसाल फंबाया लोगो जादो दे आब' सुमिराज आंजोंबो ए लोगो गैया आरो नोंसोरो। दे आब' सुमिनाव ब्लु दंखायो लोगो जाहरदो। बेना मन' चेनेलसोना आगै बिसालना। ओमफ्राय थब्ल'आ फामि होनना गाबदों गाबनाङाहाय।
आदा मुसाहारिया जानो थांबाय दां ओमफ्राय आब' सुमिया र' आगै बिसाल होनदों ओमफ्राय थब्ल'आ आंनो हागोन होनदों खामला लायाखै नामा थब्ल'? खामलाफ्रा बेसेबां जाखो नोंसिनिथिंजालाय माइ हानायनियालाय? ओमफ्राय आगै बिसाला ब्लु होदे आब' समायना होनदों र' हरबाय दे। बिखुनजोफ्रानो सफैयासै हनै सासेयाबो स्कुलाव सोनदां मादैयाबो। ओमफ्राय गुमैयाबोथ' मबाइल चार्ज होदों सफैनाय नंला मानसिफ्रानो। चला गया क्या? कमेन्ट डालते रहो भारत जी। ओमफ्राय आगै बिसाला आब' नोंसा माइ गाया नामा होनदों जोंना टाउनाव माइ गाया आगै माबा माने जोंनि एसे दङ आरो बेखौ आदि गायनानै हरो गामिनिफ्राय। ओमफ्राय मा होनो लोगोआ लोगो अन दं दे नो। ओमफ्राय ओंखाम जायाखै नामा लोगो दाबो ना जाखांबाय? आब' सुमिया बिसाल आगै जयेन दान होनबाय ओमफ्राय लोगोआ फान्थाव सायदों आं लोगोनो गुमै खावसेया खोनाफैबा जाथारलायबायमोन बियो गैया सफैयासै। जाथारबायमोन बियो नुफैबा ओमफ्राय आगै बिसोरा र' आंबो साब खालामहैनि दे आगै लोगोआ जायाखैहाय लोगोनो फान्थाव बाथोन ओमफ्राय मा खालामनो नागिरखो लोगो ओंख्रियालाय? लोगो होनना मिनिदों आरो गैया सफैयासै दिनैहाय। मोनदां मायावबा हिन्दी बालायाबो खारलांफिनबायगोन सिरि सिरि। फरायखांजोब्बाय आङो दिनै मानसिफ्रानो गैयाना। लोगोआ दालाय आरो दालि आरो फान्थाव बाथोन आरो मा होनदों दालि आरो फान्थाव बाथोन आरो सातनि बुट माने बुट सातनि आरो लोगो। लोगोआ मिनिबाय आरो ओमफ्राय लोगोआ थब्ल'आ थांखोना माखोथाय माबा माइ हानो नागिरदोंनो। मोसौ खादों होनदोंमोन माइ हानो नागिरदों होनदों। दा माइ मोननाय हानाय टाइम ना मानसिफोरखौ मोननाय नंला बारा आब' खनियाबोथ' माइ हागासिनो दङ। ओमफ्राय लोगोआ लोगो होनदों ओमफ्राय फि दैमारि आगै सफैदों हेलौ आब' होनदों। हेलौ आगै हेलौ दासो सफैबाय नोङो। मा ओंख्रि जाखो आगै फि? नाम अरिजिनेलखौनो बावो आं बिनिखौहाय ओमफ्राय लोगोआ लोगो होनदों ओमफ्राय आगै बिसाला साबधान आब' सुमिरास होनदों ओमफ्राय लोगोआ मा होनदों मावानो माइ बेरायाव थब्ल'आ लोगोनो मावोनो माइ बारियाव थब्ल'आ लोगो होनदों। खामानि मावोहाय बियो लोगो। जावैसो होननानै गाबदों ओमफ्राय बिसाल आगैया हेल' फि सना होनबाय आरो ओमफ्राय बिसाल आगैया नुब्रि मा गाबखो होनदों आगै फिया मादे आंनि नामा खिथानो हायोबा खोन्थादोंमोनहाय नों खनसे बावबाय आङो। थार नानि फि महिमा मोनदां महिमा बे नामखौ बांद्राय खोनायाना ओंखायनो बावो आङो महिमामोन ना? फिदैमारि महिमामोन नोंनि नामा दासो गोसोखांफिनदों आङो। एम दैमारि लादो नोङो फिखौहाय बोखारनानै। महिमा नालाय एम दैमारि होदो। ओमफ्राय लोगोआ माथोबो हाया दाना लोगो आंना माथोबो होआ दाना लोगो आंनो बिजामादैया हनै नोंखौ माथो हरदोंमोन नुवासैदां नोङो लोगो।
ओमफ्राय नानि फिसा थेख्ला बि थेख्ला होनदों आरो लोगोआ मिनिदों। ओमफ्राय महिमा होनदों एम दैमारि लादो नोङो एम दैमारिसो होनसां। ओमफ्राय हायोबा होनदों होनोबा होनदों महिमायानो। लोगोआ गोसो जादों आं गाबनो जावैसो नुब्रा ओमफ्राय आगै बिसाला आइया इमान मिनिहोना फैबाय आं गावनि एलबियाव दाना माथो होआ जालायबाय दसेनो बावबायनोदां लोगोआबो हेल' फिया आगै मा ओंख्रि जाखो सना होनदों आरो। ओमफ्राय लोगोआ जावैसो होना मिनिबाय गाबफ्लादों अनगौबा लोगोआबो। लोगोआ ओरैनो होनदोंहाय मा जावैसो होननानै मिनिदों। ओमफ्राय आगै बिसाला बिखुनजो आं बायदि बिजामादै नागिरबाबो मोननाय नङाना नंखागौना मालाय खामानिबो मावनो गोरों आगै बिसाला। ओमफ्राय नानि एम दैमारिसो होनदों आं नङा आं लाया मिथियो आंखौ मोजां लाबाथाय खारखोमानासो थादों बयनिबो नोजोरावनो। नङा आं लाया मिथियो आंखौ मोजां लाबाथाय खारखोमानोसो थादों बयनिबो नोजोराव होनदों। बुजायलाङासै आं मा होनखोथाय। फरायबाय बुजियासै आङो। लोगोआ मा होनदों आंबो सानाला नोंबो सानाला बिजामादै आं बायदि बिखुनजो मोननाय नङाना होनना मिनिदों गाबदों। लोगो बायदि बिखुनजो मोननाय नङा नामा लोगो होनना मिनिदों गाबदों। गाबदोंबो मिनिदोंबो मानि खुसिजों गाबदों। ओमफ्राय आगै बिसाला नोंगौ बिखुनजो सना होनना मिनिबाय। लोगोआ हाय जावैसो होनदों ओमफ्राय आगै बिसाला ओंखामसो उखैफिनबाय माथो दहायल'सो जानायानो मा ओंख्रि होनामोनथाय आगै बिसालमोनहा? मा ओंख्रि होनामोनलाय आगै बिसाल नोंस्रा? ओमफ्राय नानि महिमाया थांफिनगोन ना माखो दे? बिसाल आगैया ओइ नोंसोर आंनि भिडिअ' मानो नायथारा आं नायगासिनो दे आगै बिसाल नोंनावहाय कमेन्टआनो हाबैया। माने आं कमेन्टखौ हरो नोंसोर नुयैया बिदि जागासिनो। दाखालिनि बे लास्ट ब्लगखौबो नायदों आङो। कमेन्टआनो थाङा ओमफ्राय आङो होनहरलायदोंमोन कमेन्टआवहाय आगै नोंनावहाय कमेन्ट थाङाहाय होननानैहाय। ओमफ्राय नानि फिसाया मा ओंख्रि मा होनदों मा ओंख्रि थेख्ला होनदों आरो। ओमफ्राय आगै बिसाला आलु भाजा फान्थाव बाथोनसो आब' होनदों बेनो गोथाव दे। ओमफ्राय बेनो गोथाव ओमफ्राय नानि फिसाया हां मुं लाङा प्लिस आब' बेखौनो बुंना बेयाव सोरबा नुदों आंनो मुं लाङा प्लिस आब' बेखौनो दे नोंनि नाम लानाङा दे। फि दैमारि आगै दे नाम लाला आङो। ओमफ्राय आगै बिसाला कमेन्टआनो नुजाया माथो आब'। औ आं हरदों ओमफ्राय नुजाहैया। नायनानै हरलागासिनो आङो भिडिअ'खौहाय मारै बिदि जाखो। ओमफ्राय बिसाल आगैया थेख्लि आलु बाजासो होनदों ओमफ्राय नानि फिया अ गोथाव थेख्ला होनदों नोंसिनालाय मा ओंख्रि नानि फि? ओमफ्राय बिसाल आगैया सामफ्रामबो बेदर जाजायालै नै आब' नंखागौना बेदर जाजाया सामफ्रामबो। जोंनाबो आलु फ्रायसोखामोन दालि जाजाखायाबो बेदरखौ ओमफ्राय जानाय जायो। बिजिबुआथ' बेदर जानायल' जाबाय आंना। ओमफ्राय आगै बिसाला थेख्लि नोंसालाय मा ओंख्रि? बिसिनाथ' गोगोम जाखागोन ओंख्रियानो जि बुरजा बुरजा जायो बिसिनि ओंख्रिया। ओमफ्राय आब' लिलिया हेलौ फैबाय आरो लाइक दान आगै थेंकिउ आब'ना गुमै। मबाइल चार्ज होदोंमोन ना आब'? मा ओंख्रि जायामोन
ना गुमै जाखो? ओमफ्राय नानि फैया अरिजिनेल नामखौ लाया मा होनदों अरिजिनेल नामखौ लायोबा सोरबा सानगोन आंखौ बेसो होनना नोंगौथ' आगै दे लाला दे बिसालागैया टेनथानि खम जाखायादां बिसोरना जि बावगुलायोसो आङो दानो सोंफिनगोन बिसिनि ओंख्रिखौ दानो बावफिनगोन ओंख्रियानो मेरला नालाय बिसोरना ओमफ्राय आब' सुमिया द्रोद थांबाय आरोना सिरि सिरि ओमफ्राय ब्लु दाहोदे आंखौ नायफिनगोन सोरबानो औ होआ दे आगै ब्लुखौनो बाङाय होलाबायखाला आङो दाना आब' लिलि मा ओंख्रि जाखो? ओमफ्राय आब'आ मा होनदों बेसर खुथ्रा रुदों बेसर खुथ्रा रुदों थाइगिरजों आरो आब' एम्फौ बाथोन आरो आलु बयलारसो आयु ओंख्रियानो मेरलाथार आब'मोनहा गोथाव गोथाव खिन्थु बेसर खुथ्रा रुदों थाइगिरजों बेसरजों थाइगिरजों आरो आब' लिलि मोनजाफेराखैहाय आङो बिदि ओंख्रिखौ बेसरजों थाइगिरजोंखौ नोंसिनिथिं जा आलदा आलदा ओंख्रि जाथारो एम्फौ बाथोनबो जायो एम्फौ बाथोन आरो आलु बयलारसो गोथाव गोथावथार ओंख्रिया आब' लिलि मोनना ओमफ्राय नैबे बेसरजों थाइगिरजोंखौ मोनजाफेराखै आङो ओमफ्राय लोगोआ अन ओमफ्राय फंबाय बिसालाबो अन आरोना ओमफ्राय नानि फिया मा होनदों थेख्ला जोंहाना आलु नासो आरो अमा एवनाय आलु खलसो होनदों आरो मोनथाम मोनब्रैखा बिसिना ओमफ्राय नाराजि क्या बोल रहे है अर्ज किया है मोहब्बत के इम्तिहान में हम पास हो गए इश्क की गलियों में भी खास हो गए मगर जैसे ही गणित का पेपर सामने आया हम तो फौरन सरेंडर होकर उदास हो गई क्या हो गया भारत जी आप इतना अच्छा शायरी बोल रही है गाना जैसा कमेंट डाल रही है ना बहुत अच्छा है क्या कर रही हो अभी नाराजी ओमफ्राय आगै बिसाला गोथावथार थेख्लि सना होनदों आरो आब' लिलिया होनबाय आगै बिसाला ओंखाम उखैजोब्बायलै मा एथ'बां गोथाव गोथाव ओंख्रिनो औ उखैफिनलायखायोना ओमफ्राय आब' लिलिया जाजायोहाय आगै जेरैबो संबानो जाजायो नोंसिनिथिंहाय आलगा आलगा जाथारो बेसर गथा आरो बेजोंहाय संबाय थाइगिरखौहाय जोंनिथिङै जालाबायाना बिदिखौ बांद्राय आब' बेसरखौ जायो खिन्थु बेसरजों थाइगिरजों जाफेराखै खारैजोंनो जि मोजां मोजां ओंख्रि सङोना नोंसोरो ओमफ्राय लोगोआ नारा जयन कर प्लिज जि खाथ्राहाय लोगो बियो लेभेल बाराथार बुजिगोन ना माखोथाय ओमफ्राय नानि फिया मा होनदों एसे गोथाव साफाय गोथाव साफाय जै थेख्ला होनखोना माखो ओमफ्राय आगै बिसाला कबिथा जइन कर प्लिज बिब'खौ बिखुनजोखौ बेहाबो ओमफ्राय लोगोआ अ एम जि जावैसो होनदों आरो ओमफ्राय आगै बिसाला मिनिदों नाराजी चला गया क्या वो मेरा दोस्त है ना कविता उसको सपोर्ट कर दो ओमफ्राय आब'आ अन आलासि जाहैनांसिगोन आब' लिलि मोननावसो आलदा आलदा ओंख्रि मोनजाथारो नाराजि चला गया क्या थांखोना माखोथाय जि खाथ्राखाहाय लोगो बे मानसिया
लोगो जाद्लानो नागिरबावासो मानसियाबो। ओन है क्या कर रही हो? कमेंट डालते रहो। ओमफ्राय दिपकआ अन फैबाय आरो थेंक इउ। ओंखाम जाखांबाय नामा दिके? ओमफ्राय लोगोआ मैं तो पहले सब किया आपको और फिर कैसे ज्वाइन करूँगी मैं आपने बताओ होनदों आरो। ओमफ्राय बिसाला गैया र' आब' नोंनि भिडिअ नायहैनि आं दे आगै नायदो दे नायनानै होलाबाय थादो। ओमफ्राय दानबाय थेंक इउ। ओंखाम जाखांबाय नामा? ओमफ्राय बिसाला गैया कबिथा अके ना मिनिबाय आरो सिनायै बायदि नामा। आब' लिलिया अन ओमफ्राय नाराया मजदुर हूँ काम क्या काम कर रही हो? खेत मा होनोलाय खेत होनो नामाथाय हिन्दीनि खेत में है क्या? ओमफ्राय लोगोआ शर्ट के मत जाओ मेरा भाई होनदों। ओमफ्राय लोगोआ मिनिदों दिखेया अन आरोना रायज्लायनो हाखानाय नङा बेयो। ओमफ्राय फिदैमारि आगैया हेलौ नाराना थारा थोर्स नोंसोरबो मा नाराबारि जाखो हनै बेनि नामा नाराना बेखौनो होनगासिनो दं जोङो। ओमफ्राय नारा क्या बोल रही हो आपके साथ बात कर रहा हूँ ये भी मेरा एक काम है अच्छा। एक बजने वाला है नारा खाना खा लो। ओमफ्राय आब' लिलिया अन आरोना ओमफ्राय लोगोआ नारा जइन करो ना मैं आपको रिटार्न दूंगी अके नो। जि फाग्लाहाय बियो आंहा हिन्दीनि मोजां रायलायनो रोङाना माबा माबि बुंथारसिगौसो आङो। नारा चला गया क्या वो मेरा दोस्त है ना कविता बसुमतारी उसको सपोर्ट कर दो। ओमफ्राय मा होनदों नानि फिसा गुमै मा अन जाबाय थाखो होनदों डिउटियावसो दां मानसिया। ओमफ्राय गुमै खावसेया गथ'फोर साथामजों लेखा फरायदों ओमफ्राय सासेखौ लोगो लाफायाखैनो। दासो अबेनिफ्राय नुजाफैखो नोंलाय गुमै? दहायनिफ्रायनो नोंखौ जोङो रायखांदोंमोन। दासो सफैबाय नोङो ओमफ्राय सोर गथ'फ्रा लेखा फरायदों जाखो? ओमफ्राय सोर लाफायाखै जाखो बुजियासै आं बिनि कमेन्टखौ। ओमफ्राय नाराया मा होनदों कविता मेदाम मुझे रिटार्न करना करने का कोई जरूरत नहीं मैं सपोर्ट कर दूंगा बिदिनो बियो उल्था उल्टासो मानसिया नारा अके सपोर्ट कर दो। आपको क्यों रिटर्न नहीं चाहिए नारा? आपका भी ना चैनल है। ओमफ्राय आब' लिलिया अन आरो ओमफ्राय दिया नार्जारि मा ओंख्रि जाखो? जोंना ओंख्रिया माबासोमोन दिखे दालि जहल आलु एवनाय थालिर मैखुन एवनायसोमोन। नोंहालाय जाखांबाय नामा? ओमफ्राय लोगोआ अके नारा होनदों ओमफ्राय लोगोआ हेल'दि होनदों ओमफ्राय नानि फिया आब' बेनोथ' होनदों। ओमफ्राय लोगो मा ओंख्रि जाखो दि होनदों ओमफ्राय दिया हाय के आलगालायबाव हाय केनो। ओमफ्राय गुमै खावसेया सर्ट फिल्मनिखौ होनदांनो ए गुमै खावसे माहाय थाङामोन नोंलाय दासो सफैनाय? ओमफ्राय दिखिया के मा ओंख्रि संखो होनदों ओमफ्राय दिया दासो जादों होनदों मा ओंख्रि जाखो दि? के फुरि आरो सबजिसो होनदों ए फुरिसो जादोंनो। ओमफ्राय गुमै खावसेया मा ओंख्रिमोनलै बैनाय फान्थाव नि बिबार
फान्थाव खालार बरफनि बिबार नायबावसो बेनो ओंख्रिया बेना दिनैहाय लोगोना। लोगो बै माबाया बिदिनो बियो गावखौ सापर्ट नाङा होनलायबावोसो मालाय भिडिअखौ ओरैनोसो हगारदोंलायनो बुजिगोनदांहाय बियो बर'खौबो एसे एसे लोगोआ अके दि होनदों आरो गुमै खावसे मोनालाय मा ओंख्रि जाबोखो? गुमैया थाङाखै मेंदों खाख्लुमना थाङाखै मेंदों खाख्लोमना उन्दुनाया होनदों उन्दुदोंसोमोन आरो माथो ओंख्रि जाखो गुमै नोंस्रालाय गुमै खावसे? ओमफ्राय लोगो दि दालि आरो फान्थाव बाथोन हनैलाय हनै लोगोनि ओंख्रिया गुमै खावसे ओमफ्राय आब' लिलिया अ होनदों आरो बारा गोबाव होखाया दे आब' 1 घन्टाल' होगोन नोंसोर होदोलाय दा ओमफ्राय दिनैया लिलि बाजै हाय होनदों आरो ओमफ्राय आगै बिसाला मा होनदों मा होनदोंथाय काप प्लेट मोनलायदों माथो आब'नो नायनानै फैबाय आरो आगै नोङो माबा ओरै आखाइजों फुख'लायनांगौहाय लटारिसो 20 थाखा आरो अबेबा अबेबा मोनाबो फार्स्टनियाव मोनाखै 100 थाखानि मोनब्रै जिनिस मोनबोनाय जादों मोनब्रै मोनदां काप प्लेट गंसे मोनबाय ओमफ्राय मोनथाम जिनिस मोनबोदों मोनसेयाथ' ब्लेंकसो थांबाय मोनखायाखै नाम्बारानो गैयामोन ओमफ्राय लोगोआ मा होनदों लोगो बिखौ जागोन नों आं जायो लोगो बोरमा बेदरखौहाय ओमफ्राय नानि फिसाया अनियन आं ओंखाम जानो रथ' दसे होनदों अन होनदों आरोना अनल' आं ओंखाम जानो रथ' दसेनो दे आगै जाग्रोदो दे ओमफ्राय आब'आ हाजि होननानै बुंहरदों ओमफ्राय गुमै खावसेया दानो मोनजाया जानायानो टाइयावसो जादों फोथारनिफ्राय होनदों मासिबां जाखो 11थायाव ना 12थायाव होनखो गुमैया ओमफ्राय लोगोआ फिनानै मा खालामदों ओंखाम जानो नागिरदोंनो ओमफ्राय दिया मा होनदों लिलि बाजै मा ओंख्रि संखो होनदों ओमफ्राय लोगोआ आलु गुमै होनबाय ओमफ्राय बिसाल आगैया ओइ नुब्रि बा आंनोबा जासिलाया होनदों जाहोनो नागिरदों लोगो ओमफ्राय गावहानो जायानो लोगोआ हाम तुम भी हा तुम भी खाएगा नुदों आरो बिजामादैखौ ओमफ्राय गुमै खावसेया लाबसो जादों नोंहा मग ना मग बेबो दा औ मगबो दङ मग दंमोन प्लेट दंमोन ओमफ्राय काप मोनसे ओमफ्राय बे हालदै सालिग्रा सान्द्रिया बिदिखौ मोन्दों आरो मोनब्रै 100 थाखानि मोनब्रै मोनदों बेबो मोनसेया ब्लेंक थांदों नङाबा मोनबा मोनगौमोन आरो मोनबाजों मोनबा मोनगौमोन अबेबा अबेबा ब्लेंक थायोनो मोनोहाय मालाय खिनसे बै मोनसे जायगायाव जानायावबो साइकेल मोननाय नुदां मानसिफोरखौहाय खेनसे मालाबा थांबावनानै गेलेहैबावनायनांसिगोन ओमफ्राय नानि फिया के आब' ओंखाम जानोसो होनदों आं नोंसो रायज्लायथ'नो दे आगै जाग्रोदो दे ओमफ्राय आब' लिलिया अन लोगोआ मिनिदों बिसाल आगैया क्यों मैं खाऊंगा नुब्रि होनहरदों ओमफ्राय लोगोआ अके फैनानै होनबाय आगै बिसाला हम सब खाता हूँ नुब्रि होनदों लोगोआथ' गावनो जायादां बोरमा बेदरखौहाय ओमफ्राय नानि फिसा आब' के होनदों ओमफ्राय नानि फिसाया आंलाय मा नोंलाय मा खालामदों आब'के होनदों ओमफ्राय दिया थफेरा मैथा गोखै होनदों मैथा गोखैसो आरो बेहा ओमफ्राय लोगोआ मे होनदों ओमफ्राय गुमै खावसेया मानि पार्टिलै फान्थाव बैनाय होनदों ओमफ्राय आब' लिलिया अन लोगोआ खोब खायेगा बाथाव नुब्रा होनबाय आरो ओमफ्राय नानि फिया होनबाय लोगोआ
पार्टि नङाहाय गुमै होनबाय। लोगोआ मिनिदों। आगै बिसाला आज से जायेगा नुब्रि ना मा होनखो? ओमफ्राय लोगोआ गुमै आलु नोंबो जायो आरो होनबाय। ओमफ्राय गुमै खावसेया मैथा गोखै। मैथा गोखैसो आरो गुमै नोंहा। ओमफ्राय लोगोआ अके नुब्रा ओमफ्राय गुमै खावसेया मानोथो जाहोनो नागिरदों होनदों। लोगोआ जाहोनो नागिरदों मालाय खुसिजों। लोगोआ मिनिदों। आब' लिलिया अन लोगोआ बोरमा खर' जानो नागिर गुमै आलु होनदों। जोंहा लाबोबावोसो बोरमा खर'खौ गोथाव मोनो होननानै। ओमफ्राय लोगोआ मादां आब' लिलि मा खालामदों नों होनबाय। आब' लिलिया अन होनबाय। खोथा मोननि अनल'सै आब'आ। ओमफ्राय दिया के जोंनोबो जाहो दे होनदों। हनै लोगो जाहोनांगौआ दाना एरजोब्बाय नोंहा। गुमै खावसेया दरसे दमैनि बांद्राय जानो हाया। दरसे दरनैनि बांद्राय जानो हाया फान्थाव बैनाय होनदों। सोरबा सोरबा बोरमाखौ गाइखेर मोनामदोंनो जायाथ'। ओमफ्राय दिया लिलि होननानै बुंहरदों। ओमफ्राय आब' लिलिया उन्दुदों बेखायनो उन्दुदों बेखायनो अनल' होनदों आरो। नोंसिनि फाला सफैगौलाय आब' र'। ओमफ्राय लोगोआ आयु दे नोंबो जागोन आरो होनना मिनिबाय। लोगोआ दे आब' सना होनबाय। ओमफ्राय गुमै खावसेया मा बेदर जानायमोनलै मैथा गोखै। नोंसिना नामा बोरै मैथा गोखै थाखो? ओमफ्राय लोगोआ आलु गुमै जागोन आरो दे अके होनदों। आगै बिसाला लाब हरबाय। लोगोआ मिनिदों। आगै बिसाला लाब हरदों। फरायखांजोब्बायहाय आङो। लोगोआ नोंसो जाहोनांगौ दा गुमै आलु आंनो होनदों। मा ओंख्रि होन्दोंमोनथाय बे गुमै मोनहा गुमै खावसे मोनहा? थांजोब्बाय नामा मानसिफ्रालाय? लोगोआ मा होनदों नुब्रा जिया हुआ है नुब्रा जिया हुआ रे नुब्रा खिया हुआ रे होनदोंदां। मैथा गोखै फुरि मैथा गोखै फुरि सबजिसो होनदों आरो दिया। आयु बेहा मा होनगोन नाराया क्या क्या बोल रहे है नारा कविता मैडम मैं रात को जब आप अनामिका के चैनल में आएगा अब मैं सब्सक्राइब कर दूंगा अभी क्योंकि सब्सक्राइब मैं कर सकता इसलिए ब्लू नहीं है। ओ ब्लू चाहिए रुको। ब्लू दे दिया नाराजी नारा ब्लू दे दिया। ओमफ्राय आगै बिसाला खुश नहीं हुआ रे नुब्लि हिन्दी रायलायबाय थानांसिगोनहाय होमबासो जासिगोन। ओमफ्राय गुमै खावसेया नों जायाबाथाय बहा मोनजानांगौ दे बाजै फान्थाव। ओमफ्राय आयु आंना फंबाय नै सासेया दाउब'आ फैग्रोमोनना लाइक होबाय आंनो होखानांगौना दाउब' फंबाय। माहाय दं जाखो दाउब' फंबाय मा ओंख्रि मा खालामदों? लोगोआ मिनिदों ओमफ्राय आब'आ हाजि सिरिथा होनदों उन्दुदों। उन्दुदों आं होननानै मिनिदों। ओमफ्राय दिया लिलि बाजै होनहरदों। ओमफ्राय नारिया नहीं चाहिए मेडाम रहने दीजिए दे दिया ना मैंने नाराजी दे दिया। ओमफ्राय गुमै खावसेया दे ओंखाम जाबाय थानायाबो गाहाम नङालै मैथा गोखै होनदों। आंहाथ' ओंखाम जायाबानो थानो हाया। ओमफ्राय आगै बिसाला हिन्दी रायज्लायनायानो जाखायालै आंनाबो जाया आगै बुजिजोबो हो ओमफ्राय रायलायनायावनो प्रब्लेम जायो जों रायज्लायबाय थालाना ओंखायनो जाला। ओमफ्राय लोगोआ अके कोई बात नहीं नाराजि होनदों आरो। ओमफ्राय दाउब'आ केमेरा बायबाय सेकेन्ड हेन्ड केमेरा बायबाय जाबाय दे जाबाय मोजां जाबाय। ओमफ्राय सुटिं खालामगासिनो नामा दाबो बारहुंखा आगै? ओमफ्राय दिल्ली नोहाबो दिया लिलि बाजै आं सिरि थाया होनदों आरो।
ओमफ्राय दाउब'आ खुसियानो बाथ्र' हाया दिनै आयु दाउब' फंबाय नोंनि खुसिखौ नायगौमोनहाय केमेरा बायनो हानायनि जा खुसि जादों नामा फंबाया ओमफ्राय लोगोआ मिनदों ओमफ्राय दाउब' फंबाया मा होनदों ओमफ्राय फैसाखौसो माब्रै हरफिनबावनो हागोनथाय रिन लानायासो बायदोंमोन आं बेसेबांनि बायखो आगै सेकेन्ड हेन्ड केमेराखौ बेसेबांनि बायखो नोंलाय ओमफ्राय आगै बिसाला नोंना जासिनबावो आब' आंना जाखाथारानो जाया आंनाबो जि मिनिनो ओंखारो आङो ओमफ्राय उफाय गैया हनै सासे सानै फैनायफोरजों रायलायलाबायो आं जायाबाबो जादा रायलायबासो रोंलाङोबो दे ओमफ्राय दिया मैथा गोखै माजे माजे खाय माइ एन'खा होनदों खाय माइ एन'खा ना मा होनखो ओमफ्राय लोगोआ क्यों नहीं होती हो होता है ना मेरे भाई क्यों हंस रहा आप होनदों आरोना बिजामादैखौ लोगोआ जाद जाद नुब्रे होनना मिनिबाय ओमफ्राय आब' लिलिया के आगै हाजिखौ सिरि थानो हो आं उन्दुदों होननानै मिनिदों आरो ओमफ्राय गुमै खावसेया सानसुलि खिफिसुलि होनबाय आरो हनै सासेयाबो एदावहरबाय ओमफ्राय दाउब'आ खाख्रेब अमा खि महरा भिडिअ'खौ दाबो नायानो हनै मानो भिडिअ नायदियानो दाउब'निखौ लोगो दि प्लिज सिरि था सना होनलायथारबाय हनै मिनिनानैसो मा जाखो ओमफ्राय दाउब' फंबाया 26K होनदों आयु सेकेन्ड हेन्डआनो एफाग्राब दाम जाबायना 26K सेकेन्ड हेन्डआनो ओमफ्राय लोगोआ गोरान होनना गाबदों ओमफ्राय आब' लिलिया बबे गोरान जायगायाव मैया मोनजाखो बे के आगै हाजिया बबे गोरान जायगायाव मैया मोनजाखो बे के आगै हाजिया होनना मिनिदों आरो आब' नों बिसाला गैया लाब हरदों लोगोआ मिथिलाहाय आब' होनना मिनिदों ओमफ्राय गुमै खावसेया खनि फाग्लिया गावनि एलबि जाफिनबासो फैसिगोन 14आवनो माबा माइ हादों होनदोंहाय बेहा हाखाङाखैदां गुमै खावसे ओमफ्राय दाउब' आगैया गोरानसो होनदों नों कमेन्ट फैयाखै पापि दाबो नोंनि आयु बे दाउब' फंबाया लोगो आब' लिलि सोर आंनि भिडिअखौ नायदों नायाखै माने भिडिअ नायबाथ' कमेन्ट हरखायो नालाय जोङो बेखौनो आसा खालामनानै दंखायो बियो सोर भिडिअखौ नायदोंना नायाखै रायखागोन आं बिसोरखौ नायफैयैखौ साननानै दंखायोमोन बियो आंखौथ' दाखालि नायै कमेन्टावनो रायहरदों मिनिनानैसो मा जाखागोनहाय ओमफ्राय गुमै खावसेया मा होनदों गुमै खावसेया मा ना माइसो होदों खोमा औ माइ हानो होनदोंथ' आब' खनिमोना माइ हागासिनो बियो ओमफ्राय गुमै खावसेया सानसुलि खिफिसुलि होनदों आरो आब' लिलिया के लोगोआ माइ हागासिनो मालाय मैया माइआ मोनजोब्बायनो औ दाखालि खिन्थाखादोंमोन माइ हानोसै होननानै बियो ओंखायनो फैनो हायाखै ओमफ्राय गुमै खावसेया माइसो रोगादों बिबार होनदों माइसो हादोंनोहाय आगै बिसाला लाब हरदों ओमफ्राय दिया लिलि बाजै मा गोरान होनदों आरो आंबो बुजियासैहाय ओमफ्राय आगै बिसोरा लाब हरदों दाउब' लिलि आब'आ मा होनदों बुजियाखै आंबो मा गोरान होनदोंथाय दाउब' आगैया आं एख' खोनायाखै होनदों ओमफ्राय बिसाला आगैया आब' नुब्रि आं दसे थाथ'दो होनदों आब' उन्दुनिसो होनदों आरो आब' उन्दुनि आं दसे थाथ'दो होनदों दे आगै उन्दुदो दे आंबो बारा गोबाव होखाला नै ओमफ्राय लिलि आब'आ गोथाव दे टफि होनदों दाउब'आ मानि सावन अफ होनासो लाइभ नायदां ए होमबालाय फावखौल' नायबाय थादो नोङो बिब'निखौ मोखांखौबो दिन्थिखायाखै मानसिया दसेल' दिन्थिखादों ओमफ्राय दिया लिलि बाजै राज फुजा होनदों जोंनिथिंबो जादोंहाय फिसा जानो राज फुजाया ओमफ्राय दाउब'आ मानसिफोर दंखायो होनदों दे आगै जायो दे कमेन्टल' हरबाय था
ओमफ्राय बे दियाबो आंनि भिडिअखौ नायथाराखै दामानि। ओमफ्राय आब' लिलिया बारहुंखा आगै होनहरदों। ओमफ्राय दाउब'आ हेलौ आब' लिलि होनदों। दिया थफिरा मैथा गोखै जानो थांनो ना होनदों आरो। ओमफ्राय दाउब'आ बुं दे मा बुंनो होनदों। खोनाखाला आं बुंखाला जेबो दाउब' फंबायखौ। ओमफ्राय लोगोआ नायगोनहाय गोरान होनदों। ओमफ्राय गुमै खावसेया ओइ मैथा गोखै बे उजिगासेयाव जोलै गालांनो हागोन हाला ओमफ्राय माथो जोंखौनो जोखो नागिरबा मोना। गुमै खावसे बे नोंनि ओमफ्राय कमेन्ट हरफिननाय जायाखै आङो नुखादों आङो। ओमफ्राय आब' लिलिया मा होनदों? आब' लिलिया बबे मरुभुमियाव मैथा मोनजाखो बे दिहाजिया एजागैनो जानो ओमफ्राय मैथा मोनजाबाय थाखो दे बेहा मैथाखौनो महरखौनो नुवाखैदां बिसिनि जायगायाव। ओमफ्राय दाउब' आगैया मा होनदों? थगायबाय थागोन पापि नायगोन होनना। आं नायखाबाय दे आंखौ दारायखासै आंहा नायखाबाय। ओमफ्राय आब' लिलिया बारहुंखा आगै होननानै मिनिबाय आरो हा होननानै। गुमै खावसेनि कमेन्टखौ नायबावसो नायनोसै आं मा गोथाव हो बिबार मा गोथाव हो बिबार माला ओंख्रि खोन्थाखो आं ओमफ्राय दाउब'आ बुं दे आब' लिलि होनदों आरो। ओमफ्राय दाउब'आ ना मा होनदों ना एक्ट्रिस गानो फैनो सानबाय आब' लिलि होनदों आरो। ओमफ्राय आब' लिलिया राज फुजा होनना मिनिदों। फिसासो जादों जोंनावबो। ओमफ्राय आब' लिलिया मैसो बेदर रुदों होनाखै दा नों थफि होनदों। आंबोथ' थाल गैबावलाहाय। ओमफ्राय दिया थफेरा मैथा गोखै जोलै गालांनो नंला ना जोंनो मानो हाया जानांगौ दानो जेनबायबो नोंसोरो। ओमफ्राय नाराया कबिथा मेदाम साबसक्राइब दान होनदों थेंक इउ। नारा अभी तक खाना नहीं खाया क्या? एक बज गया ना नारा खाना खा लो। ओमफ्राय गुमै खावसेया क'क्राझारनि मैथाखौ जायालां गोखासो दि होनलायबाव। नङा माथो बेसेबां गोखै जोंनि जायगानि मैथाया क'क्राझारना। बिराद गोखैथ'। जोंनिथिं मैथा गोखा गैयाहाय। ओमफ्राय दाउब' आगैया नोंखौ रायखायाखै बे खाख्रेबजों लिलि जोंखौसो रायदों पापि सुनिफोरखौ होनदों। मानोथो फंबायनि भिडिअखौ थाब थाब नायनानै हराबाल बिसोरलाय बिब'फ्राबो। ओमफ्राय आंबो हगारदोंहाय दाउब' फंबाय दा नायनानै होदो आंनिखौबो। लिलि आं बिराद लोमजादों। अबावहाय राज फुजा मोनखो हरैबो जादों नामा? मिनिबावदोसो बिदि होननानै ओमफ्राय गुमै खावसेया गावगिया मोनजाखायो मैथा गोखैखौनो। गावगिया ना मा होनखोथाय गुमै खावसेया बुजियासै आं। ओमफ्राय नारा जि क्या बोल रहे हो खाना खाने के लिए रेडी हो गई अभी खाना स्टार्ट कर रहा हूँ। ओ बता दिया ना चिकन लेग पीस भुल गया था मैं। ओमफ्राय आब' लिलिया के आगै हाजिखौ सिरि थानो हो आं उन्दुदोंसो होनना बुंदों आरो। ओमफ्राय गुमै खावसेया बिबार माइसो रोगादों होनदोंनो औ माइ रोगादों होनदों आरो बियो लोगो आब' खनिखौ। ओमफ्राय दिया थफेरा मैथा गोखैथारनो क'क्राझारनिफोरानो मैथाया गोखैसो जाखायो। मैथा माबाबो दं आरो गोखाबो दं मैथा बांगाल जोंनिथिं। ओमफ्राय लोगोआ थेंकिउ नारा होनदों। ओमफ्राय लोगोआ सिरि था दि प्लिस होनदों। सिरि थाया नै फोजानांगौसो आब' लिलि उन्दुनायखौ। ओमफ्राय आब' लिलिया मेगना थाइब्रैसोना आंना थफि होनदों आरो। आंनाबोहाय थाइब्रैसो जाहांबाय मेगनानो। ओमफ्राय गुमै खावसेया जोंहा फोथाराव
माइसो जाया ओंखायनोथ' मोनजाया होनदों आरो ओमफ्राय दिया के जिउ आंनि हांनो के सना जिउ आंनि हां होनहरबाय हनै ओमफ्राय आब' लिलिया के आगै होनना मिनिबा ओमफ्राय नाराया क्या इमोजी है ये अच्छी से पेट बर्गर खा लो नाराजी ओमफ्राय आब' लिलिया अन आरो गुमै खावसेया मैसो बायदि लिरदोंमोन आं बिबार हां मैसो बायदिसोमोन होनदों माइखौनो मैसो नुदों आरो आब'आबो आंहाबोथ' उल्थां फाल्थांसो नुबोखायो ओमफ्राय दिया लिलि बाजै आं होनदों आरो ओमफ्राय लोगोआ आब' होनबाय गुमै खावसेया गोदै दैदब मोनलायनायखौसो मोनलायनायखौसो जागोनहां मा होनदों जागोनहां मैथा गोखैलाय होनदों ओमफ्राय लोगोआ दि होनना मिनिदों ओमफ्राय दिया दे थाथ'दो गासैबो एलबिनि रायजोफोर होनदों दे थेंक इउ स' माच ओमफ्राय बायथ'सै आरो दिजोंहाय थांसै नालाय नैबेनिखौथ' मेगना खाथियाव नायबा सिनायखाला कमेन्टखौ आंहा नारानिखौहाय नाराया मा होनो आर्स किया है हमने इंसान को समझने पर उम्र लग दी हर रिश्ते के हमने अपनी कस्टडी पर चढ़ा दी मगर आज पता चला कि सबसे वफादार तो हमारा फोन है जो बैटरी खत्म होने तक हमसे दूर नहीं जाता यही तो बात है ना आजकल हम लोगों का दोस्त ही मोबाइल बन गए है ना सभी का मोबाइल नहीं तो जैसे कि लगता है कोई खो गया ऐसा लगता है ना नाराजी ओमफ्राय गुमै खावसेया खावग्रि भाजि खुंग्रि आं बुजियासै मा खुंग्रि बाजिले बिबार होनखोथाय बुजियासै आं ओमफ्राय दाउब'आ र' लाग्रोनि आं दासो ओंखाम जानो नागिरदों दाउब' दे जाग्रोदो हाथाय मा होनदों नोङो गुमै खावसे थाब ओमफ्राय आब' लिलिया दे आगै बाय बायसै उन्दुनि दसेनो दे आब' बाय बाय दा लोगो मोनफिनगोन आब' आंबो बांद्राय गोबाव होला 5 मिनिटसो होनसै आङो ओमफ्राय आंबो दोननोसै बाय दे आब' दा लोगो मोनहैफिनगोन ओमफ्राय नाराया मा होनदों जिंदगी एक ऐसी किताब है कि जिंदगी एक ऐसी किताब है जिसका हर पत्र एक नया रास है और हम सालों से ही दूर रहे हैं कि आखिर इस किताब का कब पाएंगे पासवर्ड क्या है ऊपर का तो समझ में आया है नीचे में नहीं आया है मुझे भारत जी जिंदगी एक ऐसी किताब है हाँ ये तो सही बात है जिसका हर पत्र एक नया राज है और हम लोगों से यही ढूंढ रहे कि आखिर इस किताब का वाईफाई नीचे का मुझे पता नहीं क्या बोल रहे हो कुछ समझ में नहीं आया है नाराजी नीचे का ओमफ्राय आब' लिलिया बाय लाबाय आरो दे आब' उन्दुदो ओमफ्राय गुमै खावसेया सानथिं बाथिं उन्दुबाय उन्दुनो ओंखारबाय खोमा ओमफ्राय नाराया ओमफ्राय गुमै खावसेया फान्थाव फिथाइ दं आरो दानो रोंगौहाय
ओमफ्राय लोगोआ ओंखाम जादों आं लोगो रदे होनदों। दे लोगो जाग्रोदो दे। नाराजी आप भी तो खाना खा रहे हैं ना, खाना खा के कमेंट डाल रहा है आप। थैंक यू सो मच नाराजी। खाना खाते समय पर भी आप कमेंट डाल रहे हैं मेरे लिए। गुमै खावसेमानि ओंख्रिखौनोथ' मा होनदों बुजियाखैनो आङो ओंख्रिखौनो। थांजोब्बाय नामा? ओमफ्राय गुमैया एसे मा होनदों एसदारआसो खोनाबा आंखौ बुंनो सानगोनलाय होनदों। नंखागौना गुमैया सानखागोनबो, आंबा सानहरबावदोंसो। दोननांसिगोनहाय दसे थानानैहाय। सानैल'सै हनै गुमैल'सैनदां थांजोब्बाय मानसिफ्रा। ओमफ्राय गुमैया मा होनदों खुंज्रि गुन्द्रि पटल गोखैसो आलुजों होनदों। खुनज्रि गुन्द्रिखौनो बुजियासै आं पटलखौ बुजिबाय। माथो ओमफ्राय गुमै खावसेयालाय लाइकबो होआ भिडिअ'बो गोलाव लं भिडिअ'बो हगारा। सानसे गोसथोबाबो मोनाना मागो। ए सिख्ला मोनाखै आरो। ओमफ्राय नाराजी क्या बोल रही हो तुम्हारा चेहरा देखकर लगता है आज पेट्रोल के दाम फिर बढ़ गए हैं। क्या क्या बोल रही हो, क्या क्या सोचकर इतना अच्छी अच्छी बात कहती है। पागल हो आइ दे। ओमफ्राय गुमै खावसेया थायनासि फिथाइ बायदि मोनथिलायलाङालै आङो थायनासि फिथाइखौबो। मैं रखने वाला हूँ नाराजी, अभी रखने वाला हूँ मैं। ओमफ्राय नाराजी आजकल लोग सच काम और स्ट्रेस ज़्यादा लगते हैं। सच काम और स्ट्रेस ज़्यादा लगते हैं। हाँ ऐसा ही है। वीडियो नहीं डालता है ना आप ब्लॉग वीडियो डालो। अभी तो स्टार्ट हुआ है, रखने की बात कर रहे हो आप। हाँ मेरा MB खत्म होने वाला है। मेरा 5G नहीं है ना 4G है। MB खत्म होता है इसीलिए। 5G हो तो अनलिमिटेड है ना, मेरा ऐसा नहीं है। ओमफ्राय गुमै खावसेया मा होनदों पटल बायदिनो मोनबा सिंनि मादा गोलाव आरो गोजा गुज्रिजि जायो होनदों। बे पटल बायदि फिसा फिसा नुग्रायानोदां होनबालाय। ओमफ्राय नाराया मा होनदों मैं आपको पहले बता चुका हूँ मेरा एक कीपैड फोन है, यूट्यूब को मैं बस एक मेमोरी चिप के तरफ यूज़ करती हूँ। बताया तो था कि आजकल कौन कीपैड मोबाइल रखता है, इसीलिए मैंने सोचा है आप झूठ बोल रही हो ना। जो आपका शॉर्ट्स डाल दिया था ना वो भी तो अच्छा ही है, तो
इसलिए मैं सोच रहा हूँ आप झूठ बोल रहे हैं, आपका तो मोबाइल कीपैड नहीं है ना। ओमफ्राय गुमै खावसेया होनदों आरो ओमफ्राय जिंदगी बहुत छोटी है इसलिए अपना तेरा प्लान बड़ा रखो ना। प्लान बड़ा रखो, जिंदगी बहुत छोटी है इसलिए अपना डेटा प्लान बड़ा रखो ना। जिंदगी तो छोटी ही है। आप तो सही बात बोल रही है, जिंदगी छोटी सी है, कब क्या हो जाएगा किसी को पता नहीं है ना जिंदगी से। बहुत अच्छे अच्छे बात बोलती है आप नाराजी। ओमफ्राय गुमै खावसेया मा होनदों? गुमै खावसेया गांबैसे मा होनखोथाय गुमैया आं बुजिलाङासैहाय। फथा दाने मा बुंखो आं बुजियासैहाय। दे जिखुनु गुमै खावसे बाय लादो दे, दोनसै आङो। ओमफ्राय नाराया मा होनदों? मेरा पास जियो कीपैड है, आपके इतना मैसेज लिखने हाथ बहुत दुख रहा है। अच्छा, सच में आपका कीपैड मोबाइल है? दिल से थैंक यू सो मच, आपने मुझे बहुत सपोर्ट किया है। लोगोआ होनदों आरो दोनसैसो आङो लोगो। नैबेनि कमेन्टखौसो हिन्दीआवलानिखौसो नायफिनदोंमोन आङो। नाराजी खुलुमबाय दे, सपोर्ट करने के लिए खुलुमबाय। ओमफ्राय गुमै खावसेया मा होनदों बुजिलाङासै। गांब्रै मा होनदों गुमै खावसेया? लोगोआ दोननोसै बा बाय बाय लोगो। दे बाय बाय लोगो, दोनखानोसै आङो। हनै बिनि कमेन्ट हिन्दीआवलानिखौ नायदोंमोन आङो, जि मिनिथाव कमेन्ट होदों ओंखायनो। गुमैयाबो गुमैखाहाय। दाउलेब नायखोमादों। सोर नायखोमाखो? लोगोआ? नाराजी चला गया क्या? बाय बाय ले लो, बाय बाय। बाय बाय सभी को, बाय बाय। मिनिनाया होनदों। मिनिखोमादों। बाय बाय दे गुमै। लोगोआथ' थांखाबायदां। सोर दं? साब्रै दङ आरो। बाय बाय बयबो। नोंहा हैदो दे गुमै, नोंहा हैनोबा हैदो एलबिखौ दे। सोरनिखौबा ब्लुखौ बोखारफिननोसै आं। थांबाय ना बयबो? दोनसै दे आङो। बाय बाय। ए आब' सुमि फैफिनदों। सरि दे आगै, मानसि फैदोंमोन ओंखायनो ओंखारदोंमोन आं। दे आब' जेबो नङा। आंहाबो एखनबा सोरनावबा गिदिर मानसि फैबाथाय
हाखु दाखु जायोना ओमफ्राय फन फैबाबो बिदिनो जायो। आयु कमेन्टआनो थाबथानासो थाजोबदों आरो आंना। मानो बिदिया नंगासिनो दं ओमफ्राय लोगोआ बायोमोन दे बाय लोगो दोनसै आङो दोनखानोसै दोनसै होननानै दोननायानो जालासो नै आंहाबो नैबे कमेन्टखौ फरायजोबनानै दोनसै आं। बिबारनि बिदा दं एल बि आवनो। बिबारनि बिदा सोर? गुमै खावसे आंथ' सिनायाखै सोर? ओमफ्राय नाराया मा होनदों मेरा दिल मत तोड़ो। मेरा दिल मत तोड़ो आजकल इसे जोड़ने को नेटवर्क बहुत धीमा मिलता है। मिनिनोसो मा जागोन ना ए दे होनदों। सोर बिबारनि बिदा आंथ' सिनायाखै गुमै। ओमफ्राय दोनसै नामा होनदों औ आब' सुमि दोननोसै आङो। ओरैनो मोनसे मोननै कमेन्ट फैनायखौसो नायथ'दोंमोन आङो ओमफ्राय सरि बरिनि फिसाजोनो सरि बरिनि फिसाजो आब' सुमिखौ होनगोन ना सोरखौ होनगोनलाय क्या मांग रहा है नारा बाय बाय नारा आब' सुमि गुमै खावसे लोगो बाय बाय। माथो एलबि होदों होनलाय सोरखौथो नों माथो एलबि होदों होननाय सोरखौथो नों ए आं होनाखै मानि नोंखौसो गुमै खावसे नोंखौसो होनदों आङो माबा एल बि होनोबा होदो नोंहा होनदों आङो। बाय दे दोनबाय आङो नोंनि मानराहेसो माने मान राहासो होनो ना मा होनखोथाय आं बुजायलाङासै दे बुंबाय बायथ'सै दे दोनबाय आङो। नों होनबाय डाबोलखौसो होनो दाब्लेखौसो आं बुजिलाय लाङासै हिन्दीयावनो मां होनबा अ बुजियाखै आङो हिन्दी होनलाबायदोंसो आङो रोंखाया हिन्दी रायलायनोनो। मा होनदों? रखने वाला हूं मैं बाय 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 बाय।